आङो गोबांखौ बुंबावनो सानाखै आंहा बिराद भेजालाव गोग्लैबाय आदै दाखालि अमानि खोथा बुंनानै बिराद आब' बिनाजोंबो रायजाबाय दा आंहा बे अमानि खोथा बुंनायाव बिराद भेजाल जाबाय आरो दा बांसिन भेजाल माने दा बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा हाइ प्रफाइलनिफ्राय आंखौ खावलायबाय जे बबे बबे गामियाव अमा मोनदों बेखौसो आं दा हिसाब लानांसिगौ आरो सोरनिया थैखो सोरनिया बेमार जानानै दोङो आरो बबे बबे सेल्फ हेल्प ग्रुपआ मोजां मेम्बार थानायनोल' फैसा होदों बेखौसो आं हिसाब लानांसिगौ दा भेजाल जायाखै होनबा दा बिनिखाय आं सानबाय बबे बबे गामियाव अमाखौ मोनखो खैथा होखो बबे अमाया बेमार जानानै दोङो बेफोरखौ आं हिसाब खालामनानै बिपिएफनो मोनसे कपि जमा होनांगौ बिटिसि सेक्रेटारियेटआव जमा गांसे होनांगौ आरो जोंहा आब' बिनानो गांसे होनांगौ दा आब' बिनाया आंखौ रायलायगोनसो आं एबाराव लोगो मोनबा बुंगोन ओइ मा महर गोनांल' सेल्फ हेल्प ग्रुपनि मानसिफोरनो फैसा होयो महर गैयैनिबो होनना बुंनांगोन आं न'आ दुखु मोना होमबा दा बिदिबो जादोंलै दा बिनिखायनो आं खावलायदों जोंहा नंगौ आब' बिनाया मोनसे मान गोनां सासे बायद' बियो आरो गोबां खोथा बुंनो हायो जोङो माने लोगो मोनलायो खिन्थु बिसोरो गभर्नमेन्ट दोङो ना साहा लोंनाय नुयोब्ला खाम जानाय नुयोब्ला जों जाहोजानो लुबैयो आरो आब' बिनाखौ खिन्थु मारैबा नायना थाङो ओरै नायोना मारैबा नायोना गिना जों थायो आरो फंबायलाय नोङो आंखौ लोगो मोनबाय थायो नालाय खिन्थु जाहोआलाय आब'आ मिथिबाय बेबायदि आरो जेबो गाज्रि गैया खिन्थु ओंखाम जाहोआ साहाबो लोङोआ बियो नै फंबाय नोंसोरनो खाम जाहोबायबो होना आब' बिनाखौ होनदों आं फंबाय होनो खिन्थु जाहोआ दा आंहा माने बे अमानि खोथा बुंदोंमोन ना बिराद भेजाल जाबाय आंहा माने अमाखौसो हिसाब लानो होबाय सोरनिया थैदों सोरनिया माबा गोथाङै दोङो आरो बेमार जाजोब्बायनो सोरबा साव होलायलांबाय अमाया मोजां नङा थुमफ्राफ्राबो माने गोलाव जायोनो मोदोम थाथारा थैजोब्बाय ओइलायनायनो थैजोब्बायनो गैया होमबालाय नै दा बिनिखायनो आं बेखौ हिसाब लानोसै आं हिसाब लाना उनाव जमा होसिगोन आरो बेखिनियानोसै थेंक इउ